थैनो रोङा थाफिया आइदै दुमफाव साला लोदो बुसाव हौवा मोना नों बिदि आखलबा हौवा साथि मोननाय नङा नों महाराजा बिराद दुखु मोनथारबाय नामा मा सोंनाय जादों बेलाय मैदेर बिमाया गाग्लिबालाय साखागोनखा महाराजा बिराद जाथारदोंना नोंना खुगाया जायखौनो बियो बासियो गोसोमोनलाय लोदो होनलायनानै बासिबाय थायो नोंहा गावलाय बेसेबां साइज साला लाव बारिनि सौआ दा बायदियाव मैगं थिलियाव नोंखौ गसंनानै थाबा गिनासो खारगोन मैगं बारिनि फुथ्ला होननानै दाउखाफोरा मिथिबायना जाबायसै दे दुमफाव बुंबाय थानांला नोंबो सानस्रि बांद्राय अननानै खिथिनांला नों अमा राजाखौ मिथिबाय अमा राजाया बांद्राय अननाय खिथिबा सोलोसो मोनो आं सोलो मोना आं बोलोसो मोनो बांद्राय अननाय मोनबा अमा राजा थांदो थांलालां आथिमंगल संगल बिदि दाम जानानै गोसो नोंनि थाङो थाङा जोंहालाय मा नांजादों अमा राजा नों आथिमंगलाव थांमारला नामा थांफानो नामा आंजों थांलाय नोंजोंलाय मानो थांफानांगौ जाखोसै अमा राजा जल्दि थांबा थां बेयाव गोनो गोथो बेले बेजे खालामबाय थाना मिथिबाय आथिमंगलाव थाङो थाङा नोंनि गोसो जायखिजाया बेनिफ्राय ओंखारलां आच्छा अमा राजाखौ नोंसोरो ज' लोगो नांना घर अपमान खालामदोंना बेनिबो बदला लागोन आं नोंसोरखौ सानसे नायबाय था मेगनखौलाय नायनो थाखायसो बाहायखायो दा मिसिना थानोथ' बाहायाना नायबानो जाबाय आरो नोंखौनो बांसिन नायगोन आं जों दुमफाव नोंखौ नायगोन आं मिथिबाय अमाल'सो गोमादों नोंना आरो मा गोमाबावगोन नायबाय था नों आरो आंखौ धमकिसो होबावदों अमा राजा दुमफावा रागा खमायनायावनो जल्दि ओंखारलां मिथिबायना नै दुमफावनि रागाखौ गिनाय आं सिबिं गरसेनि जखाबो गिया आं बेखौ हिनजाव होननानैसो अरना दोनबायब्रा आं महाराजा अखा थांगोंबा खफ्रि सिखाव थांगोंबा पुलिस बिनि रावाबो बेबायदिनो बोरैलै बे अमा राजाया बहा जबोना थाबोखो बे सिख्लाफोरानो आदार दौवाखै बे बेनिखायनो आदार जागासिनो बियो रोंगौलै हांग्रिमोनदि नोंबो खोथाफोरखौ ग्राब बुंनो मेरगम बिमा बैयालाय हांग्रिमोनदि नङा होमबा नोंखौथ' आरो हांग्रिमोनदियानोथ' आरो हौवायाबो बेनो दां हांग्रिमोनदि न'आव फैदों जावैसोआ बेनो नामा नङा मादै बियो लोगोसो उनावसो फैगासिनो सासेया नै हाबा जानायानो बारा गोबाव जायाखै बेलेग हौवाजों थाबायफानो लाजि लाबोदां होनबानो दानि जुगनि हिनजावफोरखौलाय हाबा जाबाबो बेनो हाबा जायाबो बेनो जोंफोरनि दिनाव बेफोरबायदि गैयामोनहाय दानिफोरखौसो नुसै दे होमबा मादैमोना थालायदो गाबोन जोंनाव फैबानो जाबाय दे जागोन आयौ मा होनगोनहाय मैया दाखालिसो हाबा जानायानो बेलेग हौवाजोंसो ज' थाबायबाय माखौथो होनदों कलिजुग होननानै कलिजुग सोलिगासिनो दङ आरो नों हांग्रिमोनदिनि फिसाय नङा होमबा बहाथो थांनो नागिरदों मादैमोना हांग्रिमोनदिमोननि गामिनिनो दा गामि मोनसेनिनो जों हांग्रिमोनदिखौ लोगो मोनदों ना मोनाखै नोंसोरलाय आथिमंगलानि थाखाय फैदोंबालाय आरो आंनावलाय मानोथो सोंबावदों बहा थांनो नागिरदों होननानै गोदाव सोराव कुइसन खालामगोन बेयाव मिथिखानानै नुखानानै सोंबावो बहा थांनो नागिरदों होननानै खामानि मोनथाराखैबा थां गावबा गावनि खर'आव थेमा नायलायहैबाय था माबायदि होनलांखो जोंखौ माथो होनबावनो आरो दानि जुगनि सेंग्राफोरखौलाय सनमानखौथ' लानोनो रोंखाया आरो रायलायनायखौथ' मा बुंबावनो थुदोहाय जोंहाबो बहाबा जिरायनानै सोरखौबा रायखुमाहैनोसै रायखुमानो मोनैया जि गोबाव जाबाय लोमजाहां मोनलायलायबाय आं रायखुमानो मोनैया थ' आरो लाफाथि बिमानि खोथा नोंनो खोन्थानांगौ दं आंहा रायखुमाहैनोसै बेखौनो मा जाखो फैदो हाबफैदो आं गियोलै गिनांगौ जाखो फै हाबफै गोसोखौ दुखु मोनदों आं बेनि थाखाय मा जादों हाबा जायाखै नालाय दिनै नोंनि हौवा होनजानायखाय बोरैबा मोनदों आङो खास आंखौबो सोरनिबा हौवा बुंनायमोनब्ला आयौ बेखौनो नोंहा सिन्था खालामनांगौ जाबाय सिख्लाफोरखौलाय उनावबाबो मोनखागोन फै सिङाव हाबफै फैबाय फिसाफोर दे हामबाय फै सिङाव हाबफै जावैसोलाय बोरो मानोथो फैयासै जावैसोआ बे नङा होमबा नोंनि जावैसोआ मोख्रा बायदि गोसो थास' बायदि आखलसो फिसाजोखौ लांखालि नुवासै नालाय बेनिखायनो बिजामादैखौबो सिनायलांला आइ बिजामादैया नोंना लामायाव आदार जागासिनो न'आव फैनानै जाफैबानो जायो अमा नालाय उखैनायनि टाइम टेबोल गैया जेराव आदार नुयो बेयावनो उखैयो दे नोंसोर सानैया हाबफैदोल' न' सिङाव फै जिरायफै न'आवलाय रावबो गैया नामाब्रा थैजोबबायसो नामाब्रा थैजोबाबो हामखासैलै आरलासोलै जेरैबो जारला जाबाय हाबा जाखांनायनिफ्राय मोनसेबो मोजां दिनखौनो नुला माथो आङो अमा खावनायनिबो बुजानांबाय आरो आत्मंगलायावबो फैनांबाय बयजोंबो हाबा जाबाय बोरायबायबो बुंजायो जेरैबो जारलासो मोनबाय आं हाबा खालामफ्लांना लानानै सेस अमा राजा सेस बिजामादै
बायदियालाय साबेसे दंब्रा नोंनावलाय नोंनो ना होननानै सोंलायनाय अमा राजा मा नायबाय थाखो आइखौ खुलुमा मानो ओइ खुलुमा आं मानो खुलुमनांगौ जाखो आंलाय ओइ अमा राजा बिखुनजोफोरखौ खुलुमनांगौ मिन्थिया नामा ओइ खुलुमनो लाजियोलै आंनि बदल नोंनो खुलुमना होबानो जाबाय ना आयौ माबायदि बिजामादै मोनखो आंलाय होमबालाय बिजामादै होननानै दा सान आरोलै आंथ' मोजांसो मोनो आयौ अमा राजा आथिं आखाइ सुहैदो थुदो साहा लोंहैनोसै ओइ आं बारा गोबाव थाबाय थानो हायालै आं साहा लोंखांनानै थांसैबो मा होनाय जादोंहाय जावैसो गामिनि मानसिफोर फैनांगौ दङ नोंसोरखौ नायफैनांगौ दङ ओइ आंनि फट'खौ हांग्रि मोन्दैनि फट'फोरखौ गामिनि गासैनिबो मानसिफोरनो वाट्सएपफोराव राननानै हरजोबब्रा सेन्ड खालामनानै हरजोब मानो फैलायलायना नायफैलायनांगौ बेलाय आयौ मानसियालाय खलथायानो गरमसो नामासै मा बुंनाय जाखो अमा राजाया डाइरेक्ट थोंजों पइन्ट खोथाखौसो बुंखायो दे जाबाय दे साहाफोरा लोंफैग्रोदो दा गामिनि मानसिफ्रा फैलायसिगोनलाय मा मावो मा खालामो बायदिसिना कुइसन खालामनोसैलाय आरो गोदाव सोराव आथिमंग्लानि नामाव इन्टारभिउ होनो फैनायसो जायो बिहाव बिखुनजोनि गामियाव इन्टारभिउ होफैनाय अमा राजा सिङाव हाबफैया मानो औ थांगौ थैनोसै बायदि गाबख्रावहरबाय थायो नै गामिनि मानसिफ्रा फैहोलांगासिनो दा नोंसोर एसे मोजाङै थानानै मोजां रायलायबानो जाबाय दे बायदिसिना सोंनोबो हागौ बायदिसिना एदावनोबो हागौ जेबो गाज्रि मोननाङा दे जों जक्कर नामा जों एदाव जानो फैयाखैना बिदि नङा जावैसो आतमंगलायाव सेंग्रा सिख्लाफ्रा एसे एदावलायखायो जेबो साननाङा दे सेंग्रा सिख्ला एदावलायनाय ना है बुजियो दे आंबो बुजिबायदि फोरोंबाय थायो बेयाव दे होमबालाय आसल बेबायदि जिरायबाय थानो हालालै आं जानो लोंनो लुगैजोब्बायलै दहयनिफ्रायनो फज'ना दोनगासिनो जोंखौ आंहाबा खिथुथिंजाय अर जोंगासिनो नोंहा आरो जानाय लोंनायनि खोथासो गोसोखांगासिनो नैबे सन्थलायालाय जेब्लाबो जानो लोंनोल' थाखायो माथो नों जागोन लोंगोन होननानैसो आंखौ लिंना लाबोदोंमोन दा दे जाबाय आচ্ছা खिन्थालाय सोर सासे अमा राजा बयनिबो खाजा नुनायावलाय सोरखौथ' अमा बायदि नुदो बेनो अमा जागोन आरो नुनायावथ' नोंखौनो बयलार अमा बायदि नुदों नोंनो खोमा मानो इदि होनो आंनो अमा राजा बयनिबो खाजा आচ্ছা अमा राजा नोंलाय मोसौ गलियाव थायो ना अमा गन्द्रायाव थायो दाउ गन्द्रायावसो थायो बियो दाउजोफोरजों ओमफ्राय अमा राजा बयनिबो खाजा नोंनि खाजायाव मा दं आंनि खाजायाव मानसिनि मेलेम मानसिनि गुंखे मानसिनि गुंग्राय गासिबो मिलायनानै दं जानो नामा आচ্ছা गुमै होनलायदों मानसिफ्रा बुङो ना सालि आदि घरवाली गुमै मा जाखोलै मा होनखोलै धर्मस्थिनि अमा राजा आंखौबो सानसोब्रा सिख्लाफोरजों एसे रायलायनो ओइ स्वाट नोंथ' स्लाइडआवनो होना फैयाखैना नोंथ' जानो लोंनोसो होना फैदों नों दा जादो लोंदोब्रा बिगुर दे आं बिगुर नों मोदोम ओमफ्राय सिरि था आच्छा बै लोगोआव फैफानायनि मुङालाय मा मुं पाका मावजि गुफुर ब्रह्म खायो नङा माथो आं सन्थलासो सन्थला बर' बर'खादा नोंखौथ' जों हारसा बुङाखैना ओमफ्राय मानसियालाय गुफुर नामालाय मानोथो सन्थला थाखो नोंनालाय आथा सुना फैदों खोमालाय मानसिया मा दांलाब्रा हौवाफोरा गुफुर जायोलै गोसोम जानांगौ हिनजावफोरासो गुफुर जानांगौ मिथिबाय बलेथ' ब्लेक एन्ड व्हाइट गोसोम जादों एसे एफा गुफुर जायो नामा हिनजावफोर बायदि हिनजावफोरनि खावसे गुफुरखौनो लाना थांखाजोबखाबाय आब' हांग्रि मोन्दैनि गुफुरखौबो बेनो लाना थांबाय ब्रा हिनजाव बायदिनो देलाय मोसालाय सिख्लाफोरखौ लाबोफायाखैलै नोंसोरो गावसोर लाना फैबाय बेनिखायनो सिख्लानि खामानिखौबो नोंनो मावना होदो आरो दे मोसादो हौवा गोदानजों फैफानाया मोसाथारनांगौ आंलाय मानो मोसानांगौब्रा अमा राजाखौ थिन स्वाट हाबा जाखानाय मानसिफ्रा मोसाबावो नामा अमा राजा नोंलाय माथो गावखौनो सेंग्रा बायदि मोनना लायो मोसादोब्रा बिगुर अमा राजा फैलाय बिथिंजाय दसे नांगौ जादों नोंखौ सेंग्राफोर दसे थाथ' दे जेबो नङा सिन्था खालामना सन्थला दङ ना सन्थलाजोंनो रायलायगोन जोंहा होमबालाय थाथ' नोंसोरो आसल थाब फैलै हारसिं थानो उसुबिदा मोनो मिन्थां सन्थला खिबु जिल्ला खिनो ओंखारो गुदुं गैया दे जाबाय दानिया नोंथाङा जोंनि खाथियाव मोसाना खिथिनांगौ आंनि खुसियाव मोसाना खिथिनांगौ आंलाय बियो जों गामिनि नियमखा जायनो हौवा गोदान हिनजाव गोदानजों फैफायो बिसोर मोसाखानांगौ जों गामियाव बेबायदि मोसानो होआलै लाजिलायबाव नामा हिनजाव बायदि गुफुर देहा लानानै देब्रा बिराद मोजां मोनगोन नोंखौ बे मोनसे साजाब्रा नों हारसिंनो गुफुरखौ लाजोब्बाय जेब्ला हिनजाव जानानै एसे मोसानानै खिथिखानांसिगोन जोंनि गुफुरखौबो सेनानै लांबाय हांग्रि मोनदि आब'नि गुफुरखौबो नोंनो लाजोब्बाय बेनिखायनो साजानि हिसाबै मोसादोब्रा
गुफुरखौ आंनो भगबानासो हरदोंना भगबानखौथ' जों जेबो दा दुसिनो हाला बेनिखायनो नोंखौनो खाथियाव मोनबाय नालाय नोंखौनो मोसानो होनोसैब्रा मोसादोब्रा भगबानखौ गेजेराव लाबोनाङा देना मोसायाबा नोंखौ दख'नाजों खानानै लाखिगोन नोंखौ थांनोबो होआ जोङो माना बिदादो थां दख'ना गांसे लायना फै होमबा आं दख'ना लायनि है नालै आं दख'ना गाना मा दख'ना गानालाय दख'ना गाननानै मोसा नङाबा आरो माबा माबि गाननासो मोसानो होगोन A few moments later. मोसानो रोङा दे खिथुखौसो आन्था सोमावबाबो जायो आजिखालि मालाय फेसबुकआव खिथु सोमाव हेगारबाय थायो नोंबो खिथुखौ आन्था सोमावदो दे आं रोङालै ए मा रोङाल' मेथाइलै जों गामियाव गोरजिया लाखिजागोनलै औ नालेंखर पुरि सासे दंखायो हारसिं थाखायो बिजोंनो लाखिजागोन नोंसोर मा खालाम मोसानायावलाय गैयालां मा दख'ना गानलाबायखो दख'ना गानो देहाय आब' बेखौ एसे मोसाहोनि जों आब' मोनाबो सिख्ला सासेबो लाबोफायाब्रा बेखायनो जों बेखौ सिख्ला खालामथ'बाय बादो अमा राजालाय बहा थांखो माथो अमा राजाया नोंजोंनो ओंखारलांफादों नोंनि उन आयौ माथो गैया बहा थांखो बेलाय आखा खुमा बे आयौ मानसिफोरखौ मोजाङै जाहोस्लाबा लोंहोस्लाबा बिदि थांजायोहाय बे अमा राजाया नोंसोरो दसे जिरायथ' दे आं एसे खबर लाहैनि है मा जिउ जाखो बेलाय सिख्लाबो एदावनो मोनलायलायि हो सिख्लाफोराबो आंखौ बोरायसो सानजोब्बाय गोदाव सेराव नाङालै आंनो हिनजाव थिनजाव बिदि जिउखौनो नांला आंनो फन हरनानै खिन्थाहरखानोसै आं फैबाय होननानै हेलौ है हांग्रिमोननि आं फैबाय दै आंखौ नागिरबाय थानाङा आयै आफा अमा राजाया थांबाय आंखौ गारनानै आयै जावैसो थांबाय मानो आयु मा हाबा जाखो बेलाय गामिनि मानसिफ्रानो दाबो थाङाखै आरो बे थांग्रोबाय गाबोन फुङाव थांबानो जायोमोन ना आइ नों मोजाङैनो दङ ना बिसानि न'आव मा होननो रायजाबाय थायो आङो जेब्लाबो रायजायो आं अमा राजाजों बेनिखायनो आं थांला नामा आं न'आवनो थालांसै नामा आयै नामा आइ बिदि बुंनाङा हिनजावनि फिसा बिमा बिफानि न'आवलाय सानबेसे थानो सानसेबाबोथ' हौवानि न'आव थाहैखानांगोन दाथ' नों हाबा जाबाय हाबा जाखांनाय मानसिखौ न'आव थाफैबा मानसिफ्रा गाज्रि सानो आइ बेनिखायनो मोजांबाबो गाज्रिबाबो नोङो रायजो जाखानांसिगोन नोंनि हौवाजोंनो बिदि होननानै रायजो जाखानांसिगोन होननानै आं आंनि खुसिखौबो आङो बेबायदि बोलि होनो हायाना आं सानफ्रामबो बेबायदि नांलाय खमलाय थाबाय थानांगौ आयै जेबो सुख गैयालासिनो आं बोरै रायजो जानो आयै आइ फिसा बुजिदों थेवबो माथो खालामनो नोंनि फिसाया जाबाय जेब्ला गाज्रिबाबो मोजांबाबो नोंनो मोजां लामा दिन्थिनांगोन आइ हौवाया गाज्रिबाबो हिनजावफोरानो बुजायनानै मोजां लामा दिन्थिनांगौ आइ बेबायदि हौवा गाज्रि होननानै हथात गारजाया मिथिबाय समाजनि खोथा दं आयै बे समाजफोरनि थाखायनो आं आंनि खुसिखौ गारनांसिगोन आरो आं बेबायदिनो रायजाबाय थानांसिगौ सानफ्रामबो लाजि फोनांजाबाय थायो आङो आं सहायनो हाया आयै बुजिदो आइ नोंनि दुखु दाहाखौ थेवबो दाथ' गोदान ना उनफोराव मोजां जालांनो हागौ आइ एसे नायदो आरो जागोन दे आइ आरो आफा नोंसोरनि खोथाखौनो मानिगोन आं आपेल फिथाइ थाइनै मोनगोन नामा मानो नांगौ आपेल फिथाइखौलाय माबालाय मोसानो दख'ना गिब्रुगासिनो बेनिखायनो आपेल फिथाइ नांगौ जादोंमोन जेरबायाव थेबना लानो